सनाफोर नोंसिनि अननायाव फेसबुकनि पेमेन्टआ एबार मासावहाय फार्स्ट मोनसिगोन आरोना आङो बिदिनो बियो स्टारजों माजोंसो $49 आरोना ओरैनोथ' आंनि हिसाबाव बिदिनो माबासोल' जागोन आरो 46 सोल' जानो हागौ आरो जेने जेखिनि नोंसिनि अननायाव मोनदों गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय होनो आरो आङो फार्स्ट जेब्ला पेमेन्ट मोनगोन 25, 26, 27 थारिखआव मोनोना जेनेब्ला 26, 27, 28 थारिखआव मोनो नालाय अब्ला आङो नोंसिनो आं हानायमानि एसे स्टार मोनसे हरनो नाजागोन आरोना नैबे गोरिब बिब'आ हायाबाबो आङो मोनसे स्टार हरनो नाजानोसै नोंसिनि अननायावसो मानोना आङो दिनै एसे बे जा एसे मोनदों बेखौबो एसे मोनगोन नालाय ओमफ्राय फैद जायोब्ला आरोना ओमफ्राय आंनाथ' फेसबुकआ मोननै दं नालाय मोन ब्रह्म मोनसे दङ ओमफ्राय बे मोन ब्रह्मना दाखालि मासावनो मोननांगौमोन आरोना $34 ओमफ्राय बे मोन ब्रह्मनियाहाय एकाउन्टआ सुइप कड बियै फेल जादों आरोना जायाखै मोनाखै ओमफ्राय नैबे मासावबो मोनगोन ना मोना बुंनो रोङा ओमफ्राय नैबे आंनि दा मेन एकाउन्ट मwnjaswi ब्रह्म दा आं सालायबाय थानाय बेबो बायसान्सआव बिदि जायोबाथ' आं हरनो हानाय नङा सनाफोर दा नेनोसै 21 थारिखआवनो मोनथिखागोन हाबगोन ना हाबा 21 थारिखआवनो फैद जायो नालाय 21, 22 थारिखआवनो नेनोसै मोनोब्ला खिन्थु आं नोंसिनो आंनो जाय मानसिया कमेन्ट हरो आंखौ बिराद सापर्ट खालामो बिसोरनो आं गैयाबाबो मोनसे स्टार राननो नाजानोसै आरोना नैबे गोरिब नोम्ब'आ स' थेंक इउ होनबावो आं खनसेबाव बयखौबो नोंसिनि अननायाव आं बेबायदि जौगानो थाखाय आरो आंहा इउटुब चेनेलबो दं आरोना इउटुब चेनेलनि नामा जाहैबाय mwnjaswi ब्रह्मआनो बेहाबो आर्निं एसे स्टार जाहांगासिनो दं आरोना बेबो नोंसिनि अननायावनो थेंक इउ सनाफोर नोंसोरो आंजोंहाय फल' गैयाबा साबसक्राइब खालामाखैबा जाय अनो लिंक इउटुबाव थांनानै mwnjaswi ब्रह्म सार्च खालामनानै साबसक्राइब खालामहैबानो जाबाय ओमफ्राय आरो खनसेबाव बुंबावो आं थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सनाफोर आं दा थिनालियाव थांनो नागिरदों आरोना अमा बेदर लायनो नागिरदों आलासि दङ नालाय एकदम मथिथि नायजाथारलाहाय नै सनाफोर ओरैबायदि अमा बिमासो जाबाय आङो आयु हेस मेंलायलायबाय टट'खौबो नांगौबा मोना आरोना थाबायगासिनो बाय थेंक इउ सनाफोर।